गिबियावनो आं नोंथांमोनखौ साबायखर होदों बेवहाय फैनायनि थाखाय। नैबे गामिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रानि मोनसे गामि। जों खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बेहाय जोङो जिथुनाखि दुखुनि खौरां बेखौ जों लाफैनाय जादों। बेहाय दुखुनि खौराङा जाहैबाय जोंनिनो खाग्राबारि आन्सलिकनिनो सिङाव थानाय मोनसे गामि नलबारि। बे गामियाव माने मिथिस्लाब मोनै बुंस' हायै मोनसे माने जाथाय जादों, दुखु गोनां जाथाय, जायखौ जोङो सानथावथारा, जायखौ जोङो मानिनानै लाथावि बेबायदि मोनसे जाथाय बियो। जायनिखि मोनसे फोरबो जादोंमोन करम फुजा। बे फुजायावनो थांनानै हर हरसे थाखांनायनि उनाव अखानायै फुंनि माने 4-5 बाजिनि गेजेराव माने सासे उन्दै 9 बोसोर रानिं जानाय सासे उन्दै हिनजावसा गथ'आ गोमादों बिमानि खाथिनिफ्राय। गोमानायनि उनाव हमस्लाबग' हायासै, नागिरना मोनाखैसै। मोनैनि उनाव फैयै फैयै जों मैयानि गेजेराव बे गथ'खौ खौरां मोनबाय जे सुक्लाय दैमानि सेराव माने फबनानै दोनदों। बे खौरांखौ बे सुक्लाय दैमानि सेरनि गामिनि सानैसो सुबुंफोरा खोन्थाहरनाय जाबाय। खोन्थाहरनानै मिथिबाय जे बे दैमानि सेराव फबना दोननाय बे जिथुनाखि गथ' बेखौ उद्धार खालामनाय जाबाय। दा बेबायदि जानाङामोन, जोंनि ओनसोलाव बेबायदि जाथाया जाफेराखैमोन। दिनै जों हमस' हायैयाव जों बेबायदि जाथायखौ दिनै नुनानै जों बिराद दुखु मोनदों। जेखि जाया जों दायो जों बिथांनि न'खरनिफ्राय जों न्याय नागिरदों। जोंनि ओनसोलाव बेबायदि जाथाय जानायखौ जों खैजो खालामाखै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। आरो उनाव जायोब्ला जों बिथांमोनखौ जों दोना, माने जों माबा मोनसे बेबस्था लानांगौनि थांखिजों जों दिनै बिथांनि न'खराव जों फैनाय जादों। आरो लोगोसे दा दिनैसिम सफैथ'वाखै, गथ'आ पस्टमर्टेम खालामनो लांनाया सफैथ'वाखै जिहेथु जों बिनि उनाव जों खौरांखौ मोनगोन बा माबा मोनसे जों तदन्त खालामनानै मोनगोनखौ जोङो नुहुरदों। बे हिसाबैनो जायनोखि माने कालप्रिट, जायखौ कालप्रिट होननानै जों बुङो, बिथांखौ माने खासथि होनांगौ। बिमाया न्याय मोननांगौ, गथ'आ न्याय मोननांगौ। जोंनि ओनसोलाव बेबायदि कालप्रिट मानसिखौ जों माने थांनानै थानायखौ जों माब्लाबाबो लुबैया। आरो बेबायदि जुदि दोनफिनोब्ला, बिदि मानसिखौ दोनोब्ला आरोबाव भबिस्वतआव सोरबा सासे बेबायदिनो उन्दै गथ'आ हयथ' बेबायदिनो भुगिनांगोन। बेनिखायनो जों दिनै नोंथांमोननि सेराव आं खावलायगोन जे दुखिया खास्ति मोनथारनांगौ, बे खोथाखौनो आं बुङो दिनै। इदिने होई रहे घुमाई रहे छेनटा घुमाई रहे अंदर फंक्शन देखते जाए रही। फंक्शन देखा था कि यहाँ नानी और देखा पालो कांदी आहे दरजा लगाई दी रही अंदर। तो कांदी आहे तो नानी और मोके चलो जाए दरजा खुली दी भी नोने कांदी आहे। तो आईली आई के दरजा खुली दी नानी हलो गेलो। नानी और बोले चो पकड़ी किन दीबो जाबो। मैं बोले बाधा करली जाते नहीं लगे एखन राती होल। राती माने खुजरे हुए रहे जाते नहीं लगे घुमाई था तोर घूम फुटिया हुए खुजरे स्कूल जाबी बोले। तो बोले नहीं तो डर गिला देख ली मैं जाबो बोले। तो जा नानी लोगे पकड़ी खाबी और नानी लोगे संगे आबी बोली। तो नानी और पकड़ी किनी भी दिलो और खाइलो नहीं खालोटा तो नहीं जानबो। नानी और इदिया आइते देखा पाइलो बोले मुक्ते जाबो बोली के बोललो। तो इदिया पार हो आइलो खनलो और नानी देखा नहीं पाइलो। देखा नहीं पाई के आई के इदिया खुजलो आई के मोके बोलो नानी के देखा नहीं पाइली जा खुजली बोला। तो मैं सबकार घरे घरे खुजली तो संगती गिला कर घरे घर जाके पूछ करली तो नहीं खे बोलो। हेलो मैं नहीं खे बोलाते मैं सबके पूछ करली पीछे दे इदी कर आशा है शंकर बड़ा नाम क्या जानो नहीं दिली तू सबके जानो नहीं दिलो। 3 क्लास में पढ़ते रहे और बयस ऐसे 9 बছর ढुकी पूरा नहीं ढुका स्कूल पढ़े ये सामने स्कूल नहीं था जाने न्याय लगे दुनिया दुश्मन करी से এটা মোকে নিয়ে লাগে ওকে শাস্তি পাতে লাগে শাস্তি যেল को साजा जेल फांसी सजा लगे मगर माँ लगी